Balaiknya hambai, ini sini tiprasa amtrani bagai, sang jora-jora salayo sini social media balai society ni bagai important. Abno base klai sini 2018 government change sangmani loge no sini honorable chief minister former chief minister Biplab Kumar Dev bini period bini presence sini kumulong ni TTADC Tripura Tribal Area Autonomous District Council area na base klai te sara Tripura ni Tripura sani bagai kaisa platform permanent platform sangsawi rijaka 2021 ni 5 तारिख मार्च और जगह तिप्रासा प्रेस क्लब अंशिजों नहीं स्टेट गवर्नमेंट नि बिसिंगति खायै अबनो इनोग्रेट खाय रिजाक माने वो जों तिनि नुखा प्राय 2021 संके तब 2023 प्राय 2-3 years कसमा जाबो ऑलरेडी लाई थंका तब पुना बरंनि परमानेंट तमे हिन लोकेशन तब पुना रिजाक यापो का अबनो खनाबै तिने ang sakbai thang sini khorang ni chief sini Daronjit Burma te koni team sabai khai khumulongo visit khlai thika te ara sini old building dongo abo belai khino khub kaham hadar tei nai khang kang kai khub nai chatok building kotor kintu bisinga thangai habai nai khang kai mungsa pana korei kai abo borokno ara jagauna temporary shift khlai tonmani apna tabok sini ADC bo sini Bubagrani leadership ADC प्रशासन कताल सलाइजाक मनि बिसिंग बरक ताबुक फना आर जागाबा परमानेंट सेटलमेंट जायखौ रिजाकनाय अन द प्रोसेस आबनि बिसिंग दाक्ति खायने बायनानै अंथं होनाय आं दिनै स्पेशली आनि व्यक्तिगत भाबे फाइ भिजिट खालायै नुखा बरक कक सलाइका बुबाग्रा बायबो कक सलाइनाय अ मेटा नतियै कारण सिनि तिप्रासनि बागै कायसा अब खूब इम्पोर्टेंट जिनिस निने सोशल मीडिया अपना जों बेस्ट खालाय अपना इम्पोर्टेंट खायनो जों दिनैसो पर्यन्तसो जरा सफायो कारण आबसिने डेमोक्रेसी नि अंडर हंकांका जों फोर्थ पिलार हिसाबै जों बरंनो बेस्ट खालाय जों बरंनो इम्पोर्टेंट रय सामतांगो कारण जे कोनो व्यक्ति जे कोनो एलाका जे कोनो सोसाइटी जे कोनो कम्युनिटी जे कोनो दफा ब जदि पोचगो कानानै थांकांकांकाय जोंनि मीडिया रकनि भूमिका बेलाय इम्पोर्टेंट आ मीडिया रकनि बागै ताबो जों बेलायखाय एप्रिशिएट मावलायो बेलायखाय हामबाय मारो जोंनि तिप्रासा मीडिया सोसाइटी दंनाय रकनो जरा यूट्यूबर दंनाय रक जरा प्रिंट मीडिया दंनाय रक जरा नेने गोबां मा जानि जा जे जुंमा जरातेखाय जरा सोशल मीडिया सामं थांनाय रकना आं बेलायखाय हामबाय मारो आसो जराबा सिसावै फायमाने बागै ताबुं नगा आचुकैफोरनो सोशल मीडिया नि सामं थांगो गामिबा आचुकैफोरनो सोशल मीडिया नि सामं थांगो आबनो ओवरऑल जतन थानसा फ्राय कायसा क्लब बरना कायसा परमानेंट ऑफिस नानै बागै आबचिनि जरा गवर्नमेंट दंनाय रक जरा अथॉरिटी नि क्षमताबा आचुकै दंनाय रक बरनि मास्ट बि आबनो इम्पोर्टेंट बरकनो प्रोवाइड खायनानै नांगौ आबनि बागै जों बेलायखाय हामबाय मारो सिनि सरकारनि जराव जों बरना प्रायोरिटी रुबै जों बरकनो सिक्युरिटी रुबै कायसा तिप्रासानि प्रेस मीडिया अंथं कायसा तिप्रासानि प्रेस क्लब अंथं कायसा तिप्रासानि प्रेस क्लब नि कायसा प्लेटफॉर्म अंथं आबनो सिनि गवर्नमेंट नो बरना प्रायोरिटी रुबै आसो जरा बरक ताबो सामथाङै दङ बस गांगा बरनै
जेटानिने परिकाठामोनि बेपारा जों कक सालायनाय आरो एडिसिनि अथरिटिबो कक सालायनाय महाराजाबो कक सालायनाय त्रिपुरानि सिनि अनारेबल चिफ मिनिस्टार दङ चिफ मिनिस्टार बायबो जों आबोनो कनसाल्ट खायो जों कक सालायो दाक्ति दाक्ति बरकनो कायसा पार्मानेन्ट प्लेटफर्म दिनानि बागै जों चाइथाबै सामु थाङानो अबनि बागै दिनैनि आरो जागाव फाइ भिजिट खालामनानै आसा जाराथिं Tini belai hambai maruo sini honorable minister sang Sulawesi Selatan ini naikol Mumbai di perasa kok tomatum naik rokno itu pelajar mani bagai di perasa kok tomatum naik rok bahike tong bahike samung kelai tong borok ni lenglat hai tong abono nanya ni mani bagai जों जतनो साइमानो लाई थांनाय 2021 बिसिनि 5 तारिख मार्चआव हास्ते हापांबाय हासेनि मन्त्रियावग्रानि बिसिंति खुमुलुं प्रेस क्लाब जे प्रेस क्लाब नि प्रासारकनि प्रेस क्लाब नि जागाव संसाबो रेजाकमोन के बाताबो बिसिक दांगानानै थाङै दङ बिसिकनि अलरेडि लाइजाक प्रेस क्लाब बर फायै कुनो तिब्रासा आसुकनानि लेंलनानि कलमा जराबो फेनि नबारसानानि और तंगति न्यूज रहनानै आबो आ परिस्थितियाव जागाव तागुनि जों जतनो साइमानो चिनि बागै हास्ते हापां दङ चिनि बागै एडिसि हापां दङ रावबो जों चिनि ककुमा थुननाय रक हास्ते हापांनि मानथाय मायाखे मानिया जों लेंला थाइसुद चिनि दाबो बुकरिखौ आवन बागै जों जायतगै दङ और एडिसि हापां बाय कक सालायमानि लगे लगे चिनि गुबाग्रा बाय कक सालायमानि लगे लगे हास्ते हापांनि मन्त्रि रक बायबो कक सालायै चिनि प्रब्लेम जों पार्मानेन्ट सल्युसन बुजाकथों ओ जागावो पार्मानेन्ट बिल्डिं तांजाकथों आगतला प्रेस क्लाब दंमानि हायके गायसा डेभलप प्रेस क्लाब खाजाकनानै थों आबोनि बागै दिनै अनारेबल मिनिस्टार फायै कक सालायखिया बो कक रोखा दाक्ति नबो इशुनति डीएम बाय कक सालायनाय एसडीएम बाय कक सालायनाय और दाक्ति तिप्रासा प्रेस क्लाब खुमलुं प्रेस क्लाब आसायनि बागै साइकल बुजाकनाय अब हाइकेना नरनो साननानै मुसुंगो जों एडिसि हाबांनो हामबाय मारबो जों दाक्तिनो ओ जागावो 10 घन्टा जागा जोंनो बुजाकनानै थाङै दङ एलटमेन्टनि प्रसेस सोलि दङ जों खाथुमो दाति नाय 2 मासनि बिसिङाव जों एलटमेन्टनि अंकरि थायनाय एरबो जों हास्ते हाबां एबा एडिसि हाबांनि खाथि साइटम नाहरै जागि दङ र चिनि कटाल बिल्डिं मानानि बागै गुबुन बागैनो बतिनि स्पेशली बो बिजिट खायगा तै गुबुन मिनिस्टार अफ चिनि तिप्रासा मिनिस्टार चिनि एडिसिनि EM rok, CM rok, sekarang mau bikin pelajar, kalau mau fokus, aku pun punya jenis discussion, mereka besar, kalau mau discussion kalian itu.